मोनसे दुखुनांथाव खौरां। बिटिसि गोरोबथानि उनाव बिटिसिनि रायजो राजानि गोनांथिनि थाखाय भारतनि राजधानी दिल्लीयाव कैलाश कल'नियाव बै समनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथाङा बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों। दिनैनि थासारियाव बड'लेण्ड गेस्ट हाउसनि सावगारिया नैबे। साननैसो सिगां कैलाश कल'नियाव थानाय नैबे बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथिनि लामाखौनो भारत सरकारा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव दोनदों। नाथाय सोंथिया बेसोदि बिटिसिनि रायजो राजानि थाखाय लुनाय कैलाश कल'नियाव थानाय नैबे बड'लेण्ड गेस्ट हाउसनि थासारिया दा नैबे बायदि। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा जेबो उदिस लायाखै। दुखुनांथाव थासारिया बेसोदि प्रमद बर' दैदेननाय इउपिपि सरकारा रायजो राजानि मोजांनि थाखाय लुनाय बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ बानायनो थाखाय रां गैया। नाथाय रां दं प्रमद बर' बिटिआर सरकारनाव माखासे दैदेनगिरिफोरखौ बायनो थाखाय। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला प्रमद बर' दैदेननाय इउपिपि सरकारा भारतनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ रिफायरिं खालामनो रां बाजेट गैया। दा सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला जाय बिथांमोना बे खामानिखौ रिफायरिंनि खामानि मावगासिनो दंमोन बाजेट गैयैनि थाखाय गोनो गोथो जादों आरो साखाथियावनो बिटिसि बिसायख'थि। बिटिसि बिसायख'थिनि उनावबा मा जागोन बे बाथ्राखौ साननानै जाय बिथांमोना बे बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ रिफायरिं खालामगासिनो दंमोन बिथांमोना मावनायनिफ्राय जानगाराव थायो। प्रमद बर' दैदेननाय इउपिपि सरकारा बे बड'लेण्ड गेस्ट हाउसनि रिफायरिंनि खामानिखौ आबुं खालामनो हागोन ना हाया समासो फोरमायसिगोन।